So guys, नै आं ready जाबाय दखनाया मेकआप सेकआप खालामखांबाय मादो नुदों आंखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव दे हाजार देलायबाबो गेम्स रोङो साइज गैखाया मिथिबायना हाजो खंखर खंखर आं नोंखौ नागिरबाय Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंना नर्थ गुवाहाटीयावहाय जिहेतु बाथौनि गोथार सान नालाय बिनि थाखायनो बेयावहाय रुफाथि मायथाइ फालिथाय हाबाफारि दङ नालाय स बेयावहायनो जोङो मोसानो थाखाय थांगासिनो आरोना स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स गाइस नै जोङो ओंखारबोबाय दिनै आं गोमो दख'ना गानदों नै गोमो ओमफ्राय गोमो नेकलेस ओमफ्राय पिंक कालारनि ब्लाउज पिंक कालारनि स्टिक मेकआपआ मोजां जादों आंनिया आं रोंखायो मेकआप फोननो ओमफ्राय नै इसोरबो ओंखारजोब्बाय black marks बो लावदुंखौ ओरैबायसा 100 बार रिक्वेस्ट खालामनासो दिनै लांनो हाबायलै उन्दुफुनाय मानसिफोरखौ लाना फैनो हामाल फैसा अबेसे दा मोनफैदोंमोन लावदुं Video खालामदो नै लोगो मोनबाय दिनै बिउटिफुल माबाया मोनसे खोथा आं बुंनि नोंनिबो जोङो दसे थानानै मोसागोन बिराद गोजांदों अब्लाबो बिराद मोसानो एक्साइटेड स' बिराद गोबावनि उनाव दिनै करिश्मा मिथिंगामोनखौ लोगो मोनदों बिराद गोजोनबाय आरो बिदि सोमखोर आगै माल्टि टेलेन्टेड नोंथांमोना मेथाइ खननाय सुबाय थायो दिनै बिथांनि मोसानाय नुनो मोनगोन
जोंनि बर' माहारिनि सना फिथर थरथाम बे नोंथांमोननि फैसालियाव गाखोनानै दंफैयो जेनेकुवा आमार अखमर निशिता गस्वामी बरखारानि जेनेकुवा अखमर इन्डास्ट्री नामी दामी হয় আমার বড় ফিল্ম ইন্ডাস্ট্রি আমার এই তিনিজনে বহুত নামি দামি হয় প্রথমতে মই আন্তরিকতাৰে তিনিজনকো মোৰ ফালৰ পৰা আন্তৰিক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছো সাथामनिसिमबो आङो बाथौ गुरि जानानै हामलायनाय बावहरबाय आङो मोनसे खोथायाव जोबोद गोजोननाय मोनदों मोनसे फिसा प्रग्रामाव साथाम महरगिरि मोननाया खेला खोथा नङा माने बेफोरबायसा साथाम आर्टिस्ट मोनसे जायगायाव लांनो गोनां जायोबा माने 3 लाख 4 लाखसो थाङो आरोखि किन्तु बे प्रबीण ब्रह्मनि खायदाया ओरैबायसा फाग्ला माबोरै खायदा खुयदा खालामनानै माबोरै साथामखौबो ग्रोन लाबोखो आं प्रबीण फंबायखौ फैसालियाव नागिरदों माने मानसिया नुनांगौ बिथांखौ आरो जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि बिसानि मावथि सेन्ट्रेलनि चिफ एडिटर जेसा शेखर खातारिखौबो आङो फैसालियाव नागिरदों बिथांमोनखौ सिनायथि होनायाव एसे माने भिडिअ क्लिप साजेन थायो नैबे बिथां जाबाय प्रबीण ब्रह्म आरो बिथाङाबो सासे मोजां फिसाजो आरजिना दोनदों माने मोसानो रोंगौ बिथांनि फिसाजोआबो जोबोद मोजां मोसायो दा खोथाया जाहैबाय आं बिथांमोनखौ बोसोरथाम आवगायसो लोगो मोनदोंमोन बोसोरथामानो लोगो मोनाखै नै दा आइ सानानो होनबाय आङो जेनेबा फिसाला दं नालाय बोरैबा बिहामजोबो जाहैफ्लांनो हागौ नोङो मा फिल्माव एवार्ड मोनहांनाय खोनादों आङो नों एसे बुंलायनो खुलुमबाय गिबि गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दिनैनि बे 2 नं बाथौफुरि आइगियाथुरि आमिन गावनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनायखौ जासिहरबाय आरो बे फुजा कमिटिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय थाबाय आरो आंखौ बेयाव दिनै हांख्रायनानै लाबोनाय आंनि आदा प्रबीण ब्रह्म बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो मानोना आंखौ दिनै बे फैसालियाव दान्दिसे सम रंजानो थाखाय नोंथांमोनजों नुजाथिफैनो थाखाय खाबु होनायनि थाखाय थारैनो आं दिनै जोबोर गोजोननाय मोनदों ओमफ्राय आंखौ आङो बाबाखौनो लिङो आफा फैलावनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय थारैनो आङो मोनसे शर्ट फिल्म बानायदोंमोन बेयाव आं एवार्ड मोनदों मोनथाम फेस्टिभेलाव एवार्ड मोननानै दङ दासिमबो आंनियाव सार्टिफिकेट आरो ट्रफिया सफैनाय जाथ'वाखै बेनि थाखायनो आं ससियेल मिडियायाव ओरैबायदि फोसावनाय जाथ'वाखै नोंथांमोननो आं खम समनि गेजेरावनो आंनि फेसबुक बा इउट्युबनि गेजेरजों बा इन्स्टाग्रामनि गेजेरजों नोंथांमोननो आङो गासैखौबो फोसावनानै होगोन आं मोनथाम फेस्टिभेलावहाय बे आसबायसा होननाय शर्ट फिल्मा एवार्ड मोननानै दङ बेनिफ्राय आंनि फिल्म एसेबांथ' गैया आङो दासो बेयाव लासै लासै आगान होगासिनो दङ आंनि मोनब्रैसो फुल फिल्म रिलिज जाबाय आरो शर्ट फिल्मफोर दङ मिउजिक भिडिअ'थ' एसेबां गैया खुब खम साननो हानाय बेखिनियानो गोजोन्थों जायखिजाया करिश्मा बायसान नुयोना रायजोफोर एसे आया एसे दावलांदों बेखौथ' मोनला आङो बिहामजो फिसाला सासेल' नालाय बे सासेयानो जाखाबाय नालाय नाथाय बेखौ लोगो मोननाया आङो बे आंखौ बिदा लिङो बोसोरथाम जाबाय निस्सय बै बोसोरथाम समाव आं सानदोंमोन बुरैबाय नामा मानसिया नुथाराखैबो ना आंबो गुबुन गुबुन जायगायाव थांबाय थायो मा खारनाव बुरैयाखै नों एसे रायजोफोरनो बुंना लानाय नामखौथ' मिथिखाबाय गेमस्रि दैमारि नों मा खारनाव बुरैयाखै माबोरै मानसिफोरा सिख्लाय थानो हायो एसे 1-2 मिनिटसोनि गेजेराव एसे गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय आरो आं थोंजोङैनो जोंहा आदाया जा सोंदों आंनावहाय सोंथिखौ बेनिनो आङो फिननायखौ होग्रोनोसै
नोंथाङाल'सो आंखौ बुरि नुखो ना बयबो नुबाय नों मानो बुरैनो रोङाखै होननासो आं नोंनाव सोंदों आरोखि आंथ' सानदों एसे बुरि हांबाय नामा ना मा होनो नोंथांमोना बुरिदोंना बुरियाखै बुरि मोनाखैना बिदिबाथ' गिबियावनो आनान गसाइखौनो साबायखर बावनांगोन जे दिनैसिमबो जुदि बुरिनाय नुवाखैबा बेयो आंनि थाखाय बिराद गोग्गाथाव खोथा आरो ओमफ्राय बेनि जाहोनखौथ' मा होनबावनो जानायाथ' बर'नि फिसा नालाय अमाखौनो जायो नङा होमबा बयबो आरो आंबो बेखौनो जायो आरो लोगोसे माब्लाबा एसे डायटआवबो थानांगौ एसे फास्टिंबो खालामनांगौ स' बेखौ खालामो आङो स' बेनिनो आसार खोमा बेखौनो सानबाय आरो आरोथ' बिदि आलदा जेबो गैया बेबायदि माने जाब्लाबो मानसिया दलद थानाङा आरोखि नोंनि मथे एसे जगा थगा ओरै खालामनांगौ आच्छा नों एसे ओरै दावबायलायदो दा मिथि नार्जारि मिथिया नोंनिख्रुइ देरसिन ना दुइसिन नोङो जारौ बिनिख्रुइ देरसिन ना गेम्सनि नों इनिख्रुइ देरसिन अ थिगानो साजे थेवब्लाबो नोंखौ बोसोरथाम जायखिजाया नों दासिम बर' फिल्म जगताव मा अबदान मिन्स मा होखो जोंनो बर' माहारिनो बेखौ अबसे गेम्सनाव सोंफिननांगोन आङो दा दानसे उनाव नोंनिखौ फिननायग्रोलाय बिथाङा बर'आव माबायदि होनायखौ सोंनो लुगैदों जेनेबा नोङो खैथासो फिल्म गाखो ओरैहाय मा फिल्माव एक्टिं खालामना साबसिन मोजां मोनखो नोङो फिल्मखौथ' आङो दासिमहालागै मोनबा सावथुन गाबाय आरो एलबामाथ' गोबाङानो जाबाय ओमफ्राय दा एड मुभियावबो आं खामानि मावगासिनो दङ रजनी मेमजोंहाय दासिमबो बेयो रिलिज जायाखै नाथाय माबायाव दं आरो अन द वे थाबैनो जागोन आच्छा जायखिजाया ट्रेजेडि खोब खालामो नोङो एसे गाबना होनो हागोन नामा दाथ' आंना दिगदार जायो दाथ' आङो ट्रेजेडिखौनो जायाखै दाथ' रंजानायसो नालाय औ रंजानायसो नालाय बोरै ट्रेजेडि जानांगौ जाखो आच्छा जाबाय गेम्सनाव मोनसे थालांदों 2 मिनिट टाइम लाबावगोन बे जाहैबाय गेम्सरिया गोबां फरेनफोराव एसे माबा नुदोंना नोंथांमोनहा भिडिअ नुदोंना नुवाखै थाइलेण्ड ओरैहाय माबा गोजानाव नुदोंना बे फैसाया गावनिनो फैसा बे फैसाया माबोरै फैखो माबोरै फैयो बिनियाव फैसाया नोंथांमोनाबो फैहोनो हागोन नामा बिदि दा माबोरै फैखो आं नोंथांमोननि जानानै सोंबाय आरोखि गेम्सरिनाव बेफोरखौ खिथाजायो गुबुननो खिथाबाबो नोंथांनो खिथानो हानाय नङा आं दे एक्चुअली राङाथ' मा आरोना रांनिथ' बिफांथ' गैया दा बिमाफोरजों रायजाबासो बुङो नङा होमबा फैसा बिबाय थाबा जे न'आवहाय रांनि बिफां दङ नामा बेबायदि होननानै खिन्थु जि बुस्थुखौ जोङो उन्दैनिफ्राय न'आवहाय मोनबोआसै जेरैहाय दा आंखौनो एग्जाम्पल होयो आङो गोदो उन्दैयाव साइकेल बिदोंमोन बिमा बिफानाव दे साइकेल मोनासै स्कुल थांनो थाखाय आरो जेब्ला कलेजावहाय फैबाय स्कुटि बिदोंमोन स्कुटि बिनायावबो मोनासै होनो हायोमोन अब्लाबो जोंना माने जोंनि इयुनावहाय फरायनायावहाय नांगौ जागोनखाय माने होआखै आरो जिहेतु जोङो लवार मिडल क्लासनिफ्राय बिलं खालामो नोंथांमोना मिथिखायो आंनि इउटुब चेनेलखौहाय फल' खालामोबा स' बेखायनो नोंथांमोननि अननायावनो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्ट खालामनायावनो आं दिनैहाय गुबुन हादरसिम बेरायनो थाखाय आङो खाबु मोनदों स' बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो जेसेबांखिनि बर' रायजो राजा नोंथांमोन दङ बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखर बावहरो आङो जे नोंथांमोननि बेफोरबायदि सापर्ट मोननानै आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय गसंथिनो हादों बेनि थाखाय साबायखर आरो बेल' नङा आंनिफ्रायबो एसे सोंथि आदा फैलावनिसिम आदा सोंथि फैलावा जोंनाव जोबोद कुइसन सोंबाय नङा आनसा दा जोंनिबो फाला थायो एसे सोंनायनि आदा नोंदि इउटुब चेनेल खुलियो ओमफ्राय गोबां एक्ट्रेसफोरखौ नों फन खालामै इन्टारभिउ लाहैयो नङा होमबा बेयाव नोंहा मा गोजोननाय दं पार्सनेल सोंनानै मा गोजोननाय दं बै इन्टारभिउ लाहरनाय समाव आंथ' पार्सनेल खोथा सोङा निस्सय आं नोङो मा खालामखो
जेनेबा एक मा फिल्माव एक्टिं खालामखो बेखौसो सोङो बेखौ सोंनायावनो आंनियाव दासिम गेम्सनिफ्रायसो बुरजा हाबाखैबाबो मासाव 9,000सो हाबो आरोखि 9,000 हाबो आरोखि आदानाव मासाव सानदों 40-50,000सो हाबो नामा आदाया माने गोबां माथो आदायाबो साथामसो हिनजाव गारबायनो नोंखौ ना खोनादों आङो माने आंथ' हिनजाव गारनाय नङा आं जेसे मोनो एसे लाबाय थागोन नायनायावथ' बिदि नुखादों माने सिख्ला नङा आंबो इसिबां खामायो होननानै लाग्रा बादि नुखादों आङो नायनाय साइसआवथ' आदाखौ दिनैसो रायलायनो चान्स मोनदों नालाय आं नै दा बिहामजो सिखारावसो दङ आच्छा दे बिदिब्ला बिहामजोखौल' दालाइन मारिसै आरो नों आदा ना आच्छा जायखिजाया जोंनि बे एक्ट्रेसफोर एक्टरफोर इउटिउबाव नुलाबायो नोंथांमोना क्लिक खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोननि थाइसे थाइनैयानो बिथांमोननि गोसोखौ फुदुंगोन आरो बिथांमोना दान्दिसे उनाव मोसागोन आङो नोंथांमोननो बिथांमोनखौ सिनायथि होबाय आरो गाबोन समफोरैबो सोरबा फैगोन खिजानि खिन्थु दिनैनि बायसा फैनाय नङा बेनि थाखाय नोंथांमोना खेबसे गोब्राबै आखाइ खबना होनांगौ जय बर' हारिनि गेम्सया गाबनो रोङा रोंथ' दिनै थाबसे गाबनाय नङा बेयो माने मेगना गाज्रि जागोन नालाय माबाया मेकआपआ थ' बिदिब्ला जों एसे जिरायथ'नोसै गिबियाव मिथि नार्जारियानो मोसानांगोन निस्सय मोसागोन नाथाय आं रायजोफोरखौ थेंक्स होनोसै थेंक्स गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय दिनैनि बे बाथौ गोथार सान सिलभार जुबली सेलिब्रेशनाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों स्पेशली आदा प्रबिन ब्रह्मखौ थेंक्स होयो जाय बिथांनि थाखाय जों दिनै नोंथांमोनखौ लोगो हमफैनो खाबु मोनदों बिनिखायनो आदाखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खनसेबाव साबायखर हरो आरो रायजो राजाफोरखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरोदि नोंथांमोनहा गावसोरनि बेसेन गोसा समखौहाय नागारनानैब्लाबो दसे सम बेयाव नुजाफैनानै जोंजों लोगो हमफैदों बा जोंबो रायजो राजामोनखौ लोगो मोनफैदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो दिनै बाथौ गोथार साननि प्रग्राम हिसाबै खनसे बयखौबो जय आफा बोराइ बाथौनि जय बर' हारिनि गोजोन्थों आदा फैलाव नोंजों हले बदला लानो दं गोजोन्थों जोंनि बाथौगिरि गामिनि लबेदा बर'खौ खावलायनाय जाबाय गोजोन्थों आरो बेनि उनाव गेमस्रि दैमारि बिथां बिनानावखौबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौबो मान बावनो हांख्रायनाय जाबाय आरो सासे दंबावो बिथां बिनानावखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौबो मान बावनो थाखाय आङो जोंनि बाथौगिरि गामिनिनो बिथां मुंस्रि बर'खौ मान बावनो थाखाय हांख्रायनाय जाबाय करिश्मा बर'खौ मान बावबाय आरो सोमखोर बिथाङा हौवानिबो आरो हिन्जावसानिबो रोजाबखांबायानो बिथाङा रोजाबनो रोंखायो बिथांनि मुङानो सोमखोर बर' बिथांखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ जोंनि बाथौगिरि गामिनिनो बिउटि बसुमतारिया बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावो आरो बेजों लोगोसे जोंहा बिथां प्रबिन ब्रह्म दङ जोंनि बे ओनसोलाव बयबो बिथांखौ मिथिखागौ बिकि WSCनि बिथां सेक्रेटारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनो गोजोन्थों जोंनि आलासि सिनायथि होनायफोरबो एसेनो थुंगिबाय Himani Gorita, Asabiki. Darul Kishore. Prodigy, Agbw. Gwthar.
नोंथांमोना मोसानायखौथ' फुल नुखाबाय जानांगौ ना नायाखैबा आङो डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै दोनदो नायहैबानो जाबाय भिडिअखौथ' नुखाबाय जानांगौ बे मिथिमोननि मेथाइ खननायखौ आरो मोसानायखौबो फुलनो ना नै आहा बिलोगोआ खामजानो नागिरबाय जोङो बयबो मा रायलायबाय थादों Isi sana ya, dele. Kena soalnya, dele bapa. Ayo ayo. जानोबा सोदोब दैया ओरैबायसा गोदोर जादों आंनिया दिनै माने दोहैयो माबा जादोंमोन फिथा जादोंमोन बेनि थाखायनो गोदोरथार जादों आरो ना दैया बेनि थाखायनो जाला आङो Jangan hirunya boy apa yang cinta kan? Oh, kira apa? Jual naik apa sini minum naik aja. Ada mah, iya. Lau tu lagi ini juga siapa? Ini berapa hero? Hero. Dia bisa nak apa dah ini sekarang kita sana sana. Khulumbai kita ayo kita kumi langan ya. Enggak. Yang gila langan lang. Gila ngalah. Mawayo. Bukan sampai kita ayo kumi langan nak gilang. Mabaya pun elektrik so. Elektrik apa nalai? Anggi ile se. Sobo hwnna mas sini. Mulai. Ya preding bis itu na. Ini jangan ni. Muka ada. Ini kami yang dialog berang sih. Oh, benda mana? Ya. Ada nani, game sih agak ini nani. Nani kula ya kene nani. Bang say. Nani jo ada. Nani, kom sih dulu makai lagi. Nude. Nani, Raisin nani saya soalnya. बिराद खस्थ' खालामनानै जोंखौ ओंखाम जाहोबाय नै Matarin lo. Tata ande deh.
Nani? Game siya gini nani? Kena lagi mah be. Gelas. Kena ke bayang deh. Mangai lo sih. Lo sih. Tapi sih guru guru sih. Lo ichi nama? Ichi. Ini aku sendiri nih bang. Kesan mani tuh, no? Farzadı nın abi. Lütfen. Mesela. Ara gula ka thangna ma sa na. Bina. Right ting su tamam da sine zaman bir tamam için. Yonu pidin lan da pidin bu problem. Na gay? Böyle. Loklo. Lama pişa. Thank you so much. एकदमै कुकै बुरमा घुम्ने गाडी स्कुलैबाट जानु भएको Quay đâu nó hướng khỏi du lịch say sự. वाइट न स्वाइट न मायाव लादो मिथियालां सजना ही मुझे सजना की Iman kosong na YouTuber ni live ada. Ang kira sa spesial video lah nas sayang Beni cakap Beni sudah musang nih ke video boleh sih nama mana musang Why? So guys, tayo जोङो मिथिमोनखौ दोननानै थांगासिनो आरोना ओमफ्राय थांगासिनो बिराद मोनाबाय माला मोनहैबावगोन जाबाय रेस्ट लानो लुगैबाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye